बरम गोनां सार एक्स एमपि बुमुंखौ गाय साजाया आंखौ आबोन बुमुंखौ लिया सार एक्स एमपि नों जे बासनो जुमला जे बासनि वै कक साइतंमानि सेंट्रेल हयते टिटि दिसु रां फेमेनि चाइखेबायगा स्टेट हयते रां रहमानि चाइखेबायगा निनी ओ ककनि उत्तर सिनी टिटि एडिसिनि ऑनरेबल सीएम सार पूर्णचंद्र गाहामखाय न सिराय रेखा पूरा त्रिपुरा राज्यनि बिस्कांगो बुसुक रां रहका बुसु रां सिबायजाका हिंगा आं त्रिपुरा बासिनोबो आं साना मुसुंगो नरक खाना साइमा खाना स्टेट गभर्नमेंट हयते टिटि दिसु बुसुं रां रहजाका ताबुक तो नरक सिराय खाना किंतु ताबुक आनी जवाब बा क्वेश्चन बा चैलेंज चिनी एक्स एमपि सार नरंनि सरी चिनी जतनी न जनप्रिय मुख्यमंत्री डॉक्टर मानिक साहा जी जे सामानी 6,645 कोटी टाका टिडिएडिसि न रां रहका हिमानी किंतु आबो शुधु जुमला बासननि बागै दा साका ना ताम खाने बागै साका आबो तो जों बुजिलिया যদি रहर हयतो गुड एंड वेल किंतु ताकसु जतई आबोनि जों सेंक्शन मेमो नुगिया अर्डर मेमो नुगिया बो डिपार्टमेंट ऑफ बुसुं रां रहका जों आबोनि बो क्लेरिफिकेशन माया किंतु नुं जे सामानि कक तो सिनी टिटिएडिसिनि सीएम तो क्लियर खाय रिखायसि ओंखाय सार एक्स एमपि आंनो साना मुसुं हायसि नंनि चीफ मिनिस्टर न सादि जेरकम सेम न सिनी टिटिएडिसिनि सीएम क्लियर खायरिमा हाय बो क्लियर खायरिनां थुन बिनि स्टेटमेंट न टिटिएडिसि न बर रां रहरका बो डिपार्टमेंट रां रहका सेंक्शन मेमो फुनुंनानै आंनो चैलेंज रुहायसि ननि हिम्मत ते दम तहागाय सिनी चीफ मिनिस्टर न सादि चीफ मिनिस्टर जदि सारायाखै नुंनि जिफोन सादियासि 6,600 कोटी टाका बो जगह रहर बो डिपार्टमेंट रहर आपनि सेंक्शन मेमो फुनुं दियासि चीफ मिनिस्टर तो साराक लाख नुंफान सादि बिनि इंगै हायसि सार एक्स एमपि बुजिखा जुमलाबाजी जत जगह चलिया जुमलाबाजी गुबुन स्टेट चलिफानो त्रिपुरा हाय राज्यो जुमलाबाजी चलिगलाक सुंबाय खाखायो त्रिपुरा राज्योनि जत त्रिपुरा सरक बुजिबाय खिना साबो सामुं खायतं साबो सामुं खायतं साबो जुमला बासन्दि साबो कोकोय कक सायतं एक्स एमपि सार मो जवाब मारिनाय नं जवाब जेसकेबन मारिनाय